ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर गिबिसिन थारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनग्रोबाय। बेजों लोगोसे जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ नायगिरि साफ्रोमखौबो फोरबो जिशु ख्रिस्टनि मुङै दिनैनि बे मोनसे गोदान ब्लग भिडिअआव बा ब्लग भिडिअ बादि बे भिडिअआवहाय नायगिरि साफ्रोमखौबो आङो फोरबो जिशु ख्रिस्टनि मुङै वेलकाम खालामनानै लानाय जाग्रोबाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दायो आङो दङ जोंनि न'नि बारान्दायावनो आङो गसंनानै दायो दङ आरो बेयाव थानानैनो नोंथांमोनजों माखासे बाथ्राफोर नोंथांमोनजों शेयार खालामनो आङो सानदों आरो बे समावहाय नोंथांमोनजों बेखौनो आङो शेयार खालामनो सानबावदों जे न'खौहाय आङो लुदोंमोन दायो लुखांनानै बेबायदि महराव दङ। दैट मिन्स दासिमबो रंफोर होनो हायाखै अब्लाबो जोङो बे न'आव थाबाय आरोखि। थ' बेयावहाय थानानैनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोनजों मोनसे सल'बाथानि गेजेरजों आरो मोनसे बाइबेल सिरिनि गेजेरजों नोंथांमोनजों बे भिडिअनि गेजेरजों रायज्लायनो थाखाय बा माबा मोनसे सोलोंज्लायनो थाखाय आरोखि ना माबा मोनसे लाइफआव माबा मोनसे मोनबावगोन उन्नति जाबावगोन साननानै बे भिडिअखौ दिनै आङो लानानै फैबावबाय। ओमफ्राय बेनिखायनो आसा खालामदों नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरोखि। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आङो बे मोनसे सल'नि सायावनो नोंथांमोनजों आङो शेयार खालामनो सानदों आरो बे सल'खौ सिगां नोंथांमोननो आङो शेयार खालामग्रोनो सानबाय। थ' बे सल'नि नामानो जाहैबाय जे गादानि बिखुं सायाव संख्रिनि बस्था। आसा खालामो नोंथांमोननि सोरबा सोरबा बे सल'बाथाखौ खोनाखाबाय। मा गादानि बिखुं सायाव संख्रिनि बस्था। थ' गादा होननानै बुङोब्लाथ' बयबो मिथिगौ गराय बायदि गादाया आरो बे गादाखौ जों सुबुं हारिया माल दिखोनाय बा बिनि बिखुङाव बजाय होनानै दाबसे जायगानिफ्राय गुबुन दाबसेयाव लांनाय समावहाय बे गादाखौ बाहायो गोदोनिफ्रायनो। थ' बे समावहाय अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोना खोनासंलांबाय थाबानो जाबाय जे मोनसे समावहाय बेबायदि खौरां ओंखारदोंमोन जाहैबाय जे लैथो सेरावहाय संख्रिखौ माने एसेल' खमावनो बायनो हायो आरबा एसेल' मा होनो बेसेनावनो संख्रिखौ गोबांथार दिनै बायनानै लांनो हायो होननानै मोनसे समाव बेबायदि खौरां ओंखारदोंमोन। थ' बे खौरांखौ मोननायलाय सासे फालांगिरिया गावनि गादा मासेखौ लानानै बे संख्रिखौ लायनो थाखाय लैथो सेराव बियो थांबाय आरोखि। गावनि गादाखौ होनानै लानानै थांबाय लैथो सेरावहाय। अब्ला बे समावहाय बे फालांगिरिया आरोखि ना हाजासे बस्था बुंजासे माने संख्रिखौ बस्थायाव सोनानैहाय गादानि बिखुङावहाय मा थिखोनानै होबाय। जों बे फालांगिरिया बेखौ सानाखै जाहैबाय गादायादि बे संख्रि बस्थाखौ थिखोनो हागोन ना हाया। अब्ला बे समाव संख्रिनि खोथा इनायनो गिलिर जायो। अब्ला गादायाबोथ' बे समावहाय मा जेबोथ' होनाखिसै जाहैबाय जेबोथ' होननो रोंला। अब्ला बे संख्रिनि बस्थाखौ लानानै गादाया हाया हाया थाबायबोबाय थाबाय आरोखि न' फारसे। अब्ला थाबायबोबाय थानाय समावनो मोनसे लामायावहाय बिसोरो मोनसे दैसा लोगो मोनासै आरो बे दैसाखौ बारनांगौ जानायलाय बारफुनाय समावनो गादाया मा जायासै बे दैसायावहाय गादलिननानै गोग्लैबाय आरोखि। जेब्लानाखि बे दैसायाव गादाया संख्रि बस्थाखौ लानानै गादलिननानै गोग्लैयो बे समावहाय संख्रिनि खोथा नालाय जों बयबो मिथिगौ दै मोननाय लोगो लोगो बा दैयाव सोमनाय लोगो लोगो संख्रिया गलिनो हमबाय आरोखि। गलिनो हमबाय आरो बे समावहाय मा जायासै संख्रि बस्थाया रेजें जाबाय आरोखि गलिनानै गोग्लैनायखाय। अब्ला बे समावहाय गादाया न'आवहाय माने रेजें जानायलाय खोब मोजाङैनो थाबायनानै न'आव मोनफैबाय आरोखि। अब्ला बे समावहाय फालांगिरिया मा जायासै गोबांथार खहा जादों होननानै बुंदों आरोखि। मानो होननानै बुङोब्ला संख्रिया दैयाव गोग्लैनायलाय गलिनानै नस्थ' जानायखाय। आरोबाव थिग बेबायदिनो सानसेखालि आरोबाव बे फालांगिरिया ना आरोबाव संख्रि बायनानै लायनो थाखाय लैथो सेरावहाय गावनि गादाखौ आरोबाव बियो होनानै लानानै थांबावासै। अब्ला बे समावबो आरोबाव फालांगिरिया ना बे लैथो सेरावहाय संख्रिफोरखौहाय बस्था बुंजाफा सोनानै गादानि बिखुङावहाय आरो बजाय होबावबाय थिखोनानै होबावबाय आरो बेयो सानाखिसै बे गादायादि लानो हागोन ना हाया।
आरोबाव बेबायदिनो अनजाग्रांनि भिडिअखौ नायगिरिफोर फैयै फैयै फैनानै आरोबाव बे दैसाखौनो बारनांगौ जानायलाय गादाया दाना सानबाय इनायनो गिलिर जाबाय नालाय गादाया साननानै मा सानासिनो बे दैयावहाय गाद्लिननानै गोग्लैफ्लाबाय। मानो होननानै बुङोब्ला गादाहा बै फार्स्ट समावनो गोग्लैनानै मोनसे बेबायदि मोन्दांथि मोनबाय जे बेयाव गोग्लैनानै दै सोमनानैहाय संख्रिया गलिनानै गोग्लैनानै रेजें जादों। थ' बे साननायखौनो लानानैहाय गादाया मा जाबाय एदिनखालि गाद्लिननानै गोग्लैयाखैमोन एदिनखालि मा गाद्लिननानै गोग्लै माने फ्लाबाय आरोखि गादाया। आरोबाव बेबादिनो संख्रिया दैयाव सोमनायलाय गलिनानैहाय गासिबो गोलैजोबलायबाय आरो गावनि अजना गिलिर जाबाय नालाय आरामसे बियो न'आव सहैबावलायबाय। माने गादाया आरामसे न'आव थांनो हाबाय आरोखि। अब्ला बे समाव आरोबाव बे फालांगिरिया दैट मिन्स बे बिजनेसमेना इनायनो लस जाबावासै। थ' अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला बे समाव फालांगिरिया बे बिजनेसमेना बेखौ सानबायनो बेफोर गासैबो गादानि सालाखि। बे गादाया आंखौ बिराद सालाक खालामदों, थगायदों, सोलैदों होननानै फालांगिरिया सानबाय। दा बेनिनो स्टेल होखारनो थाखाय अनजाग्रांनि भिडिअखौ नायगिरिफोर सानसेखालि आरोबाव बे माहाजोना बे फालांगिरिया बे बिजनेसमेना गावनि गादाखौ हाथायाव लानानै हाथायावहाय होनानै लानानै थांबावासै मिन्स थुला लायनो थाखाय। जेब्लानाखि हाथाय मोनहैयो बे बिजनेसमेना फालांगिरिया ना स्टेल होखारनो थाखाय लानानै थांखानायखा नालाय बस्था बुंजासे थुलाखौ सोनानै होआसै आरो थुलाखौ गादानि बिखुङाव बजाय होआसै। थुलाबाथ' जों दिनै बयबो मिथिगौ थुलायाथ' इनायनो रेजें, बेथ' गिलिर नङा जेसेबांखि सोआ मानो। अब्ला बे थुलाखौ लानानै फैनायाव आरोबाव बे दैसाखौ बिथांमोना बारनांगौ, मानोना बे लामाजोंनो बिथांमोना थांलाय फैलाय खालामो। अब्ला बे दैखौ लोगो मोननायलाय आरोबाव बे गादाया बे सानबावनायसिनो माने रेजें जाबावनायनि। बे गादाया मिथियाखै जे थुलाखौदि दैया सोमोब्ला गिलिर जायो बेखौ बे गादाया मिथियाखै आरोखि। आरो मा सानासै सिगांनि बायदिनो आरोबाव गादाया बे थुलाखौहाय बे थुला बस्थाखौ लानानै गाद्लिननानै आरोबाव मा जायासै गोग्लैफ्लाबावबाय आरोखि। माने गाद्लिनाखै आरो दैयाव गोग्लैफ्लाबावबाय बे गादाया बे थुलाखौ लानानै। दानाथ' थुलानि खोथा बेथ' संख्रि नङा। अब्ला बे समाव मा जायासैनो नोंथांमोना मिथिगौ ना? गासैबो दैखौ बे थुलाया हागौमानि गावसिनि हानायमानि गासैखौबो बोनानै लाबाय आरोखि। बोनानै लाबाय। जोंथ' बयबो मिथिखागौ थुलाया इनायनो रेजें बुस्थु, गोरान बुस्थु आरो दैखौ इनायनो सोबनानै लायो। जेब्लानाखि बे गादाया गोग्लैफ्लायो अनजाग्रांनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला जेब्लानाखि बे गादाया दैनिफ्राय सिखारो होमबा मा जायासैनो बिराद रेजेंमोन, नाथाय मा जायासै इनायनो गिलिर जाबाय आरोखि। ओरैबायदि गिलिर जाबाय थिखांख'नो हायै, संख्रि बस्थानिफ्रायबो रासिन गिलिर जाबाय आरोखि। अब्ला बे समावहाय गादाया थिखांनानै खस्थ' मस्थ'यै न'आव फैनो गोनां जायासै। अनजाग्रांनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला नोंथांमोना मा मिथिनो मोनखो बे सल'निफ्राय? आंथ' बेखौनो मिथिनो मोनदों थगायनायनि खिथेरा मा रोखोम मोनदों बे गादाया। थ' बेनिफ्राय सोलोंनो गोनां मरेला दिनै बेनो जाहैबाय जे थगायनाय आदबा बा सोलिनाय आदबा अराय सम बाहायजायानो। मिथिबायना? जे जों सानफ्रामबो थगायबाय थायो ना, जों गोबांथार समावनो जों थगायबाय थायो सानफ्रामबो। माब्लाबा जोंनि रायजो जानायावबो जों गावजों गाव थगायलायो, जोंनि बिजनेस मावनायावबो, जों माबा मोनसे खामानि दामानि मावनायावबो जों दिनै मा जोङो थगायबाय थायो सानफ्रामबो आरोखि। नाथाय बे सोलिनाय बे थगायनाया अरायबो सानफ्रामबो बाहायजाया। अनजाग्रांनि भिडिअखौ नायगिरिफोर सानफ्रामबो जुदि नोङो बे थगायबाय थायोब्ला बे थगायनायखौ सानफ्रामबो नोंनि लोगोफोरजों, नोंनि मानसिफोरजों बा नोंनि साख्रि जब मावनायाव बा बिसि फिसायनि गेजेराव, रायजो जानायाव, मण्डलियाव, मिनिस्ट्रियाव, मोनफ्रोमबो बिथिङाव नों जुदि थगायबाय थायोब्ला बेयो नोङो सानसे खैफोदाव गोग्लैगोन, गोग्लैथारगोन आरोखि जोङो। मानोना बे थगायनाया सानफ्रामबो बाहायजाया। बे सल'निफ्राय जों बेखौ मिथिनो मोना। अनजाग्रांनि भिडिअखौ नायगिरिफोर ओमफ्राय बे सल'नि गेजेरजोंनो बा बे सल'नि दुवारैनो नोंथांमोननिसिम मोनसे बाइबेल सिरि आङो फरायनानै खोनासंहोनि, नोंथांमोना खोनासंबानो जाबाय। थ' बेखौ मोननो हागोन लेबि बिजाब 19 बालाबनि 10 सिरि। आं फरायनि
जिसुनि मुङै नोंसोरो सिखाव खावनो एबा सोलैनो नङाब्ला गावजों गाव थगायज्लायनो नाङा जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेलाबो दिनै बेखौनो बुंदों मा होननानै बुंदों नोंसोरो सिखाव खावनो नङाबा सोलैनो that means थगायनो नङाब्ला गावजों गाव थगायज्लायनो नाङा जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला खोब स्ट्रं बोलोग्रायै बेखौ बादा होदों थगायनायनि सायाव अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जों जुदि थगायबाय थायोब्ला जेनेबा बिसि फिसायनि गेजेराव थगायलायबाय थायोब्ला बिराद गिदिर समस्या बिसि फिसायनि गेजेराव फैगोन लोगोफोरनि गेजेरावनो जुदि थगायनाया थाबाय थायोब्ला नों बिराद गिदिर समस्यायाव गोग्लैगोन मोनफ्रोमबो बिथिङाव बे थगायनायखौ जुदि जों बाहायबाय थायोब्ला बे थगायनाया नोंथांखौ सानसे बिराद गिदिर खैफोदाव गोग्लैगोन त बेनिखायनो अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेलाबो होननानै बेखौनो बुंदों बा इसोरफोरबो जिसु ख्रिस्ट'आ बेखौनो बुंदों नोंसोरो गावजों गाव थगायज्लायनो नाङा बा नोंसोरो थगायनो मोना आरो बे थगायनायाबो इसोर जिसु ख्रिस्ट'नियाव बिराद गिदिर फाप अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नङाब्ला जों जुदि थगायबाय थायोब्ला ख्रिस्टियान जानानै इसोर जिसु ख्रिस्ट'खौ मोननानैब्लाबो सैथोखौ मिथिनानैब्लाबो थगायबाय थायोब्ला जोङो सानसे बेबायदि खैफोदाव गोग्लैगोन बे गादाया थुला इसिबां रेजें दिनै बे लानानै फैनो मोनदोंमोन बाजारनिफ्राय गावनि थगायनायनि मा होनो गथनायावनो गावनि थगायनायावनो दैयाव गोग्लैफ्लानायावनो ओरैबायदि गिदिर माने गिलिर अजन थिखांख'नो हायै थिखांनो नांदों सैनो नांदों आरोखि गादाया त बेनिखायनो अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर सोरबा जोंनि बेबायदि मानसिफोर दङब्ला थगायबाय थाग्रा सोलिबाय थाग्रा बेबायदि मानसि दङब्ला जोङो बेबायदि जाथारगोन आरोखि नोंथाङा बेबायदि समस्यायाव गोग्लैथारगोन बेनिखायनो बे भिडिअनि गेजेरजों आं खावलायहरबाय जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायदों बा आंनि जेसेबांनाखि भिउअर्स साबस्क्राइबार्सफोर ना जों जुदि बेबायदि दुरबलता आखु दङब्ला फै जों बे थगायनायखौ जोंनिफ्राय गोजान खालामो आरो मोजां रोखोम नोंगौ सैथो मावग्रा सैथो बुंग्रा जों इसोरनियाव जों जिउ खाङो अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर थ हामबायसै आसा खालामो नोंथांमोना बे सल'नि गेजेरजों आरो बे बाइबेल सिरिनि गेजेरजों मा मोनसे लाब मुलाम्फा मोनबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो मिजिंथिहरनानै दिनैनि बे गुसुं ब्लग भिडिअखौ आं बेयावनो दोनबाय इसोरा नायगिरि साफ्रोमखौ बोर होथोंसै गोजोन्थों